2020 मायथाइनि उनाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोलाव गोबां सोलायनाय गोजोन थासारि रैखाथि आरो गासैबो रोखोमनि जौगानाया फैबाय। प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलाव सोलायनाय फैबाय, शान्ति फैबाय, रैखाथि फैबाय आरो गोबां रोखोमनि जौगानाय फैबाय। आरो क'क्राझार लकसभायाव जेपि नाड्डाया फैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांनायाव जोंनि मावथि बिबानगिरिफोराल' नङा बड'लेण्ड ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रानो थुलुंगा मोनखांदों। आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारिया 3 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहागोन बियो दिनैनो रोखा जाबाय। बसुमतारि बिथाङा 3 लाखनिफ्राय बांसिन भटआव देरहागोन आरो बेवहाय रावबो कन्टेस्ट गैला, बे दिनैनो क्लियार जाबाय। दिनैनि हाबाफारियाव लाख लाख रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैनायानो मोनसे फोरमान जे गासैबो रायजो राजाफ्रानो एनडिएनि बिजाथिनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि CEM प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिटिआरनि CEM प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलाव सोलायनाय फैबाय, शान्ति फैबाय, रैखाथि फैबाय आरो गोबां रोखोमनि जौगानाय फैबाय। दा बे जौगानायखौ आरोबाव फैबाय थानाय समाव आरोबाव मोजाङै खालामनो थाखाय, आरोबाव गोख्रोङै खालामनो थाखाय एनडिएनि जे सिन्था, बिजेपिनि जे सिन्था, इउपिपिएलनि जे सिन्था, बिनि सायाव जेपि नाड्डा बिथाङा जोबोद मोजाङै गेबेङै बुंलांदों आरो बिथांनि फैनायनि उनाव जोंनि मावथि बिबानगिरिल' नङा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' थुलुंगाखांनाय मोनगोन आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा 3 लाखनिफ्राय बांसिन भटआव देरहागोन आरो बेवहाय रावबो कन्टेस्ट गैला, बे दिनैनो क्लियार जाबाय। दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारियानो फोरमान जे दिनै लाखनि अनजिमायाव रायजो राजाफ्रा फैनानै बे जोंनि मिटिंआव बाहागो लादों आरो बिथांमोना बयबो दिनै खोब मिनि खुसियै बयबो रोखा रोखायै दिनै फोरमायदों जे फैबाय थानाय समाव एनडिएनि बिजाथिनि थाखायनो भट होगोन, ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन। जोङो बयबो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जोबोद मोनसे गोजोन थासारि। जिहेतु एनडिए दलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया दायो नमिनेसन गथायगासिनो बेयाव दिनै बेवहाय नमिनेसन गथायनायाव बिजेपिनि दैदेनगिरि चन्द्रमोहन पाटवारी, अशोक सिंघल सानै मिनिस्टार आरो लोगोसे बेवहाय जोंहा इउजि ब्रह्म मिनिस्टार, लोगोसे रमेन्द्र नारायण कलिता एजिपिनि भाइस प्रेसिडेन्ट, गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिथाङा प्राय 4 लाख भट बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ आरो जयन्त बसुमतारि बिथाङाबो 3 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दं।